सम सम जाखांफैयो साया माया नुयो सम सम जाखांफैयो थाबोनाय आथिं आगाना गारबोनाय बै समफोरा गोसोआव बेरखाङो बै सावगारिफोरा लिंहरो बुंहरो आखाइ फाय खनहरो नखरनि बाहागिफोरा गामिनि आंगो लोगोफ्रा माबोला न' फारसे नों फैफिनगोन होनना गोग्लैनाय हारिखौ सिबिनायनि गादब जानायनिफ्राय जुजिना बोखांनायनि समायखिरा बावनानै थांफिनगोन माबोरै बानबाय जों फाफ्लियाव गिलिर बिबार होबाय जों दावहा फोथाराव आगान गोरा समाय लानांबाय उदांस्रि लाबोनायनि थैस' थांस' बारसोमबाय आंगो हादर सोरजिनायनि जानजि खाफ्रानानै बोलो फोरानानै जुजिगोन जों मोन्थायनि थाखाय रोजाबगोन जों देरहासार मेथाइ बैसागि रंजा बोथोरा खाम सिफुं सेरजाया लिंहरदों नेना दं मोसाखावरि लोगोफ्रा दैज्लांनि दुब्लि फोथारा सोमखोर माइनि खोथिया लिंहरदों नेना दं आबादारि लोगोफ्रा थांफिनगोन आं नों नेनानै था जुजिगोन जों जुजिगोन देरहागोन जों देरहागोन हारिनि दावहायाव जों देरहासार जागोन